हेलो एवरीवन खुलुमबाय नोंथांमोन गासैखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरोबाव फिन खेबसे बरायहरनाय थाबाय लोगोफोर आं मैथाजों नाजों संनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना ओमफ्राय लोगोफोर आंनि चेनेलाव गोदानै नायदोंबा आंनि चेनेलखौ अननानै प्लिज साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो हानायमानि आंनि चेनेलखौ शेयार खालामना होलायदो लोगोफोर आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुना होदो दे लोगोफोर दे बावनो नाङा लोगोफोर थुदो बिदिब्ला आंनि मैथा ओमफ्राय ना पंखौ संनाय रेसिपिखौ नायलांबाय थादो थुदो बिदिब्ला लोगोफोर ना संनो नागिरदों आङो ना पंखस जों मैथाजों संगोन आरोना नै मैथाया सायनानै दोनखाबाय मैथाखौबो साराया दुंबाय थाव होनोसै आरो एसेल' होगोन आं थावखौ नै एसेल' होबाय सोरबा माने मैथाखौ होग्रोनानै एवो मैथाखौ होनानै दै होनानै गोदौबा नाखौ हरो आरोना बेबायदि ओमफ्राय आं बेबायदि सङा आरो आं एसे बेलेग बिदिनो सङो माने ओमफ्राय दा आं नैबावहाय हालदै संख्रि होनानै लाखासिगोन आरो बेयाव दै होनानै नाखौ होनानै गोदौहोनोसै बिदि ओमफ्राय उनावसो गोदौबासो मैथाखौ होयो आं ओमफ्राय बेयाव आं जेबो मस्लाबो होआ जेबो माबा होआ आङो अनलि माने सामब्राम गुफुरल' होगोन आरो आङो सामब्राम गुफुरखौल' होगोन आरो संख्रिबो होनोसै दायो लोगोफोर आङो दै होनोसै बेवहाय बुरजा होबाय आङो बेखौ नै लोगोफोर मैथा होबाय आङो दायो मैथाखौ आं बिदिसो होयो गोदौहोनानैसो गोदौनायावसो बिदि हरो आंहा मैथाखौ ओमफ्राय बे जब्बाय थासिगोन आरो दा रेबसिगोन दै गुदुं दैजों आरो मोजां बेखौ आङो दायो दसे खोबथ'नानै दोनथ'नोसै दसे टाइम खोबथ'बाय आरो नै दायो लोगोफोर मैथाया आंना गोदौबाय आरोना ओमफ्राय दायो गोदौबाय सामब्राम गुफुर होसिगोन आङो सामब्राम गुफुर देना लानोसै आं एबार लोगोफोर नै आङो बे सामब्राम गुफुरखौ होनोसै आरोना ओमफ्राय आङो मैथायाव जेबो मस्ला होआखैमोन ओमफ्राय बे सामब्राम गुफुरखौ होनोसै आरो आं बेयाव दा ओमफ्राय बिगुरखौ जिरनाङा बिदिनो बिगुरैनो होनांगौ आरो नायलांबाय थादो नोंथांमोना जाबाय नै बांद्राय दोखो दोखोबो देग्लिनाङा ओमफ्राय बिदिनो एसे आदा मादा देनांगौ आरो ओमफ्राय लोगोफोर बे मैथा गोदौनायावसो होनांगौ दे बे सामब्राम गुफुरखौ नैबे सामब्राम गुफुरखौ बे मैथा गोदौनायावसो होनांगौ नङाबा मोनामगोन आरो उनाव होबाथाय माने ना पंखसा मेजेम नालाय ओमफ्राय बेजों गोथाव जायो आरो मैथाजों मिलौवो गोथाव मोनजायो आङो ओमफ्राय बिदिनो गोबावबो जाथारबायमोन नालाय ना पंखस जायैया मैथाजों ओमफ्राय संबाय आरो दा मैथा गोरलै ओंखारदों दा मुथासेयावनो 10 थाखाथार फिसा मुथा ओमफ्राय बे मुथाथाम दं आरो थेवबाबो नालाय एसेल'बावसो मैथायानो खोबथ'बावनोसै आरोना एसे लोगोफोर आंना मैथाया जाबाय आरोना मोनबायानो आंना मैथाया नै दायो आंनि नाजों मैथाजों संनाय रेसिपिया मोनबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोना माबायदि मोनखो आंनि रेसिपिखौ अननानै प्लिज कमेन्टआव फोरमायहरदो आरो आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बयनिसिमबो एन्ड लाभ इउ अल बाय बाय